हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि डलि ब्रह्म यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन आरोबाव बरायहरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना नै दायो ओंखारदों माने मोनसे जायगायाव थांनो सानदोंमोन ओमफ्राय बे थांनाया केनसेल जानानै दायो माने ओरैनो बेलेगथिंसो जाबाय आरोना लोगोफोर प्लेनिंआ थांनायनिया ओमफ्राय दा जोङो माने थांगासिनो दं आरोना बङाइगावथिंजाय ओमफ्राय दा बेखौनो आङो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरदों ओमफ्राय थांनायाथ' बेलेगावसोमोन नालाय एसे दख'नासो गानदोंमोन आङो ओमफ्राय दा माने जानोसो थांसिगोन आरो ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों लोगोफोर थ' बिदिब्ला फैफादो दिनैनि आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव आंजों लोगोफोर फैदो थ' लोगोफोर एकदमबारे सिम्पोल आरोना हाखु दाखु ओंखारनानै दस्रा प्लेनिंसोमोन नालाय ओमफ्राय दा थांगासिनो दं जोङो ओमफ्राय आंनि सासे लोगोखौ लेंदों आरो जोङो ओमफ्राय थांगोन दा बेबो बोथोरा अखा हानानै सान्दुं दुंबाथाय जि मोजां जायो लोगोफोर सिनायगोन ना सिनायाखै भिडिअ'आव ओरैबायदि हाद्रि भगबान लामायानो दिनै बेजों खारनो मोनलाय लोगो बिसिनि सेन्जुमनि हाबनायनि लामानिया मोजां जाथारबाय मालाय बिल्डिं कालार होनाया बेंटल गेट मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेजों हाबनांगौ बिसिना खोलानि फैनाय लामाजों ओमफ्राय सानजा दावखोफिननांगौ नेदों लोगोखौ गेट मोनफैबाय आरोना जों ओंखारथ'वाखिसै नेगासिनो दङ गाखोबाय थांगोनाबो दा ओरैनोसो आरोना ओंखारदोंमोन अबाव सौहैगोन थांगासिनो दङ लोगोफोर बङाइगाव बेंटल गेटनि लामाजों हाबबाय आरोना जोङो लोगोआबो गाखोबाय बङाइगावनि सिं सिं लामा लोगोफोर नै बेजों मबाइलफ्रानो दामि नङा नालाय जोंनि बङाइगावनि घरिया लोगोफोर बङाइगावनि क्लक ओइरा एजें गार्डेन दङ आरो नै हाबफेरबाय बाया उन्दै उन्दैफोरसो थायो बांसिन नै जोङो नै दायो नैबे जाहैबाय बङाइगावनि क्लक टावार बङाइगाव केमेरा दंजोबोहाय दहाय माबा जादोंमोन दा गल जादोंमोन साना टेनस फैनो नागिरदोंमोन जि गोसोम जाजोबबावबायसो नै लोगोफोर जोंबो दा अबाव थां जि बरिया नुखायो दा ओमफ्राय बिदिबाथाय आंनि मबाइलफ्राना जों माबा भिडिअ लाबाबो मानसिफ्रा मा मबाइलजों भिडिअ लायो होननानै सोङो जि मोजां नुयो नामाथाय दै मोजां नुदों नुनाया बङाइगावनि फ्लाइअभार लोगोफोर बिल्डिंफ्रानो सब फुराना जाजोब्बाय ओमफ्राय नै माखासे नै दा एसे गोदान जाफिनहांदों मानि एथ'राब बिदि अफार दङ गोलोम बोथोर जोबसिगोननि गोदान ड्रेस होफिनसिगोन नालाय ओंखायनो नै हराय ना सराय होनो जोंनि बर'आथ' सराय एसामिसफोरनि थाखाय हराय साफा नुथारदोंहाय लोगोफोर मबाइल फुराना जोंबो मबाइलावसो साफा नुदों दे आसलियाव एफा साफा नङा मारै जाखो दे आंबो बुंनो हाला मबाइलाव मासि साफा जादों ओमफ्राय आसलियावसो माराम माने जोंनि मेगना मोजां नङा बेरायो दा आजिखालि आंहासो जि आन्दायो काजलगावआव हाबा जानानै सोरजों थांनो सोरजों बङाइगावनि सिभिल हस्पिटाल मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय मा होनो बङाइगावनि बिएड कलेज ग्रिनि जाजोबथारदों मोना लायनोसैसो ओइलाय इथिं दंब्रा आयु आंना ग्लासा बोरैबा जादों ओइलाय माथो हस्पिटाल नायजाला मानसियानो नै बे सिभिल हस्पिटाल बङाइगावनि लोगोफोर ओइथिंहाय बङाइगाव बिएडआ आरोना नै बै बिथाङाबो हाबदोंमोन
नगदेया मोनसिगोन बे ससेनिफ्राय मालायनो माइ गायदों माइ गायनाय ग्रिन दा जेरावबो ओइ Hi guys, this is the way to जेबो होननो रोंला माने आङो निगम खला थांनाय लामा आरोना लोगोफोर बिथिंजाय निगम खला थाङो ओमफ्राय नै लोगोफोर नैबेजों थांबाय सिदा थाङोबा दा मा गलपारा लामा आरोना बेजों थाङोबा लोगोफोर गलपारा थांसिगोन ओमफ्राय दा नैबेजों हाबसिगोन जोङो निगम खला ना निगम गला निगम खला आरोना जिखुनु राबा जायगा आरोना बियो ओमफ्रायो बै हाजोथिंनो थांथार नै ट्रेन खर'ल' आरोना लोगोफोर खर' नङा ट्रेस खालामदों मा खालामदों साइटिं टेस्ट खालामदों ट्रेन साइटिंखौ टेस्ट खालामदों ओरै गलपारा गुवाहाटि थांग्रा ओरैजाय आरोना लोगोफोर बेजों दा ट्रेन फैदों नालाय नै थाथ'नानै दङ थांसिगोन सिदा थांबाय बेबो ट्रेन साइटिं गुवाहाटि गलपारा टु गुवाहाटि थांनाय खुलिबाय फावसैनानै होनदो खुलिबाय लोगोफोर खुलिबाय नै दायो जि साइज जादों जोंहा लेट जाबाय मालाय फैफिनला जोब्बायसो बेरायखांनानै थान्दा नालाय जायगाया दिनै जि गरममोन ना लोगोफोर जि बरिया जायगाया बेजोंबो औ बिदि जायगा दं आरोना जानो जि मानसि नैबे गोजौजों रेल साइथिं थाङो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा सिंजों नै मोनसिगोनथ' हाइरड ओइलाय बेजोंनो हाबखायोमोन आर'ज लायबाय बिथाङाबो बैयाव फानदोंमोन जोंहा ओंखारलालै लामाया ओरैजाय दा बङाइगाव थांफिनसिगोन लोगोफोर ओरै सिदा थाङोबा ओमफ्राय बेजों सानजा सोनाब आरोना लामाया बे खेवा आंनो हरदो आंनो आखायाव लानोसै बेयाव दोना बायगोन बे खेवजाया बे खेवजायै बायदि मोनदों नै खेवजायो हांसोनि दाउदैमार आरो मारै खेवो हांसोनि दाउदैमार दा नावनि दाउदैसो आनारस लाबाय दा हांसोनि दाउदैबो लाबाय नै लोगोफोर ओमफ्राय आनारस लाबाय आरोना गिदिर औ दामाबो लाजोबबाय मोनगौमोनदां 50 थाखानि मोनगौमोनदां गोगोम अखा हाबाय लोगोफोर जेबो नुला नै हगारबाबो हास्लाबलायबावलासो अखायानो अखासै जोबजाबाय अन्दाव आन्दायबावदोंसो आंहा थिंग्रिं जाबोजोब्बाय माबासो हमनांबाय कार्टुनसो हमनांबाय मिनिगासिनो कार्टुनसो हमनांलायबाय बेसोराबो बाजार दङ नै मा जादों ट्राफिकसो जाबाय रथ यात्रा औ जों बारनो हागोन ना हाया जाखो जा ट्राफिक लोगो मोनफैबाय नै दाख्लै क'क्राझारावबो जादोंमोन दाना ओंखायनोथ' जि मानसि थाबायदों मानि थाखाय एफा थाबायदों सानदोंमोन नै बारनो हागोनदां हरे कृष्ण जा ट्राफिक मानि थाखाय एफा थाबायदों सानदोंमोन आरो दोनबाय नै थाङै थुङै केक हेभेनावसो सफैलायबाय केक हेभेन फैखांबाय थाखानाय थांसै जि किउट मटु नै चिकेन पेटिस साहा कफि साहाथ' गैया जा मानसि जाखांबाय नै चिकेन पेटिस कफि लोंबाय दख'ना गानलायनाय आंहा गानदां थांबाय लोगोफोर ओंखाम संसै आरोना जि अखानि बार जादों बेथ' केक हेभेनखौ नोंथांमोनहा नुखांखाबाय आंनि भिडिअ'आव नै जाग्राफ्रा आरो बिदि दङ नुखांखाबाय आंनि भिडिअ'आवहाय नै किउटथार ओंखारनोसै ओइ थाबाय गारि गाखोफिनसै बाय बाय देबा
मा बाय होनदों फनानो थांफासै बाय बाय Bola bay. थ' लोगोफोर फैयै फैयै दायो नै न' मोनफैफिनबाय जोङो ओमफ्राय आङो भिडिअखौबो बेवहायनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर जुदि नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामहरदो लोगोफोर आरो कमेन्ट खालामनो दाबावहर लोगोफोर ओमफ्राय जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर स' बाय बाय लाभ इउ अल गुड नाइट लोगोफोर